माबाखौबो लोगो मोनबाय गाखोबाय मालाय वाह हेलो गाइस वेलकम टू माय यूट्यूब चैनल दायो सानजौफुंनि जानाय लोंनाय लाहार फाहार माजों जागोन नोंथांमोननो देखायनो आङो जि मोजां लकेल दाउ मासे लाबोदों आरोना थ' स्पेसियेलि बाबुखौ आइया लागासिनो दङ ओमफ्राय हिन्जावा बानायगासिनो दङ थारमाने गावनो बानायनानै बरिया स्पेसियेल जानो लुगैदो बियो बेखायनो बानायगासिनो दङ थ' देखायनो नोंथांमोनखौ नायदो ओमफ्राय नायहै मोसौफोरा बरिया गांसो जायो आरो गेटखौ खुलिना दोनो बेखायनो गांसो जाफैयो इसोरो नै दायो साखिनो होफैबाय आंनो पत्नीया बहुत दिननि उनाव मिरामिस जायै दिनै मोनजासिगोन माने बाबुनि थाखायनो जायाखैमोन दिनै जानोसै लकेल दायो जोंनि जानाय लोंनाय लाहार फाहार मा संगोन नोंथांमोन बेखौनो वाव लकेल दाउ बियो बरियानो निया जाबाय थादो दिनैसो गोबाव समनि उनाव सानैजों ज' जादों आरो ना नङाबा मोनजाला ज' गावबा गाव जानानै फारा फारि जानांगौ दायो बाबुनि थाखाय बिमायाबो थांसिगोन जोंहा गुड मर्निं लोगोफोर दायो निया गोबां माल फैदों नोंथांमोनखौ देखायनो आङो मैया गासिबो निउ कालेक्सन नै बैसागोनि स्पेसियेल वासकट सिंगेल दख'ना फास्रा ब्लेकआव ब्लेक आर'नाइ आलायारन माबा माबि गासिबो फैदो थ' सोरनो नांगौ थाबैनो लांफैदो फुरा निउ कालेक्सन सफैबाय दखान दायो खुलिनानै बरिया नोंथांमोनखौ देखायनोसै आङो मा माल फैदों बिदिनो ओरैनोथ' गोबां भेराइटिस माल दंखायोना अलरेडि खिन्थु आरो गोदान फैदों आरो ना गासिबो गोदान कालेक्सन बेफोरबो निया लोगोफोर नोंथांमोनखौ खम रेन्जनि मा कालारनि नांगौ फुरा कटननि आरो ना बेफोरो जि मोजां नाया सिंगेल फास्रा आरो मा नांगौ गासिखौबो मोनगोन निया भेराइटिस जास्ट हाबफैदों बियो सोरनो नांगौ थाबैनो लांफैदो आरो ना जि मोजां फास्रा आरो अनलाइनावबो लांनो हागोन खिन्थु अनलाइनाव एसे चार्जआ बारा जागोन ना कुरियार चार्ज थाफायो नालाय अफलाइनाव एसे खम जागोन ओमफ्राय अनलाइनाव एसे बारा जागोन आरोना लोगोफोरनिया नायदो लोगोफोर कालारखौ आं बिदि दोननानै गासैखौबो फट' खेबगोन आरो ना नोंथांमोना सायख' लानो हागोन सिन हरबानो जाबाय माखौ नांगौ अनलाइनाव ओरैनो नाय जि मोजां सिंगेल फास्रा सोरनो नांगौ थाबैनो लांफैदोल' आं बरियानो खनना दोनबाय नोंसोर फैबा बे मोनसे हल्टाव नायबानो जाबाय ना सिंगेल फास्रा नांगौबा बेनिफ्राय बेयावबो मोनगोन रेगे रेगांबो गोदान फैदों देखायगोन नोंथांमोनखौ बरियानो खुलिजेनाखैनो दै बहुत दङ बाखि नैया लोगोफोर फुरा आर'नाइ भेराइटिस कालार जि मोजां कालार नोंथांमोना नै दिनैया फुरा जुलुम खानाय आरोना नैया खम रेन्जआवनो सोरनो नांगौ थाबैनो लांफैदो इनि जा मोजां कालारनिया ओमफ्राय बेयावबो दङ बेनि ब्लेकआव ब्लेक हेन्दमेड ओमफ्राय बेफोरबो हेन्दमेड ओमफ्राय बेखौबो मोनगोन नोङो नोंथांमोना ब्लेकआव ब्लेक आं देखायनो बेखौबो बेफोरो खम रेन्जनि आरोना लोगोफोर बेबो मोनगोन बेखिना गासैखौबो निया खम रेन्जनि आर'नाइ सोरनो नांगौ थाबैनो लांफैदो स्ट'राव जा मोजां निया देग्लायनि बैसागुनि निउ रेगे फास्रानिया मोननै क्वालिटियाव फैदों बे मोनसे सोरनो नांगौ थाबैनो लांफैदो आं फट' होगोन दायो निया रेगे फास्रा गोदान क्वालिटिया सफैबाय आरोना लोगोफोर जि मोजां बेबो निया बेबो रेगे फास्रा सोरनो नांगौ निउ क्वालिटिनि रेगे फास्रा लांफैदो निया बरिया आं फट' होगोन नोंथांमोना नायनानै हरबानो जाबाय लेटेस्ट कालेक्सन मोनगोन दायो लोगोफोर आर'नाइखौना बिदि साजायबायना ब्लेकआव ब्लेक बे एसे मोजां क्वालिटि बे एसे बिनि सिङाव क्वालिटि ब्लेकआव ब्लेकआ प्राइसआबो एसे खम रेन्ज बे एसे हाइ रेन्ज सोरनो नांगौ थाबैनो लांफैदोल' ओरैबायदि मोजां आर'नाइ सफैबाय प्लास लोगोफोर नैया उन्दैफोरनि रेडिमेड दख'नाया सिलायखानाय निया ब्लाउसआ बिदि जागोन किउट सिलायदो आरो देग्लाय निया जि मोजांनि सोरनो नांगौ थाबैनो लांफैदोल' ओमफ्राय गिदिर साइजबो मोनगोन निया ओमफ्राय बियो एसे गिदिर साइजनि गोजौ गिदिर उन्दैफोरनि जागोन आरो बियो जि मोजां नोंथांमोना नायनो फैदो भेराइटिस मोनगोन निया गिदिर एकदम गिदिर साइजफोरबो मोनगोन निया रेडिमेड सोरनो नांगौ थाबैनो लांफैदो लोगोफोर फाइनेलि लोगोफोर जोंनि सेंग्राफोरनि थाखाय बोरायफोरनि थाखाय मिडियामफोरनि थाखाय गासैनि थाखायबो निया वाइसकट सफैबाय गोदान सोरनो नांगौ बेनिफ्राय सार्टआव बिदि आर'नाइ बेलेग आरो ना बेलेग सिलायनाय मोनगोन नोंथांमोना निया जि मोजां निया लांफैदो साइजखौ एभेलेबेल मोनगोन निया
जि मोजां कालारफोरा नाय वाव चलेट लेके जा आके निया गुफुरावबो गोजा मोनगोन इदि निया गुफुरावबो इदि मोनगोन सोरनो नांगौ थाबैनो लांफैदोल' निया बिराद मोजां फैदों आरो बिदियावबो हाफावबो बे हाफ आरोना हाफावबो बिदि मोनगोन आरो निया हाफावबो जि मोजां क्वालिटिजों फैदों लांफैदो ओमफ्राय बे जाबाय उन्दैफोरनि निया उन्दैफोरनि बिराद मोजां फैदो थाबैनो लांफैबासो मोनगोन निया बेखौबो मोनगोन कालारनि मोनगोन आरो सोरनो नांगौ लांफैदोल' सार्टआव सिलायग्राया निया वाव हिट लांफैदो वाव लोगोफोर दायो सेंग्रा आरो जोंनि बोराय आरो बिनि मिडियामफोरनि थाखाय गासैनिसिमबो जोंनि हौवाफोरनि थाखाय निया सफैलायबाय रेगे रेगां गामसा बेयो गुफुर आगरनि आरो बियो गोमो आगरनि बे जाबाय फकुवा कटननि दा गरमाव गाननो बिराद स्पेसियेल गामसा बियो सोरनो नांगौ बैसागु बोथोरखौ समायनासिन खालामनो थाखाय लांनो फैदो लोगोफोर बेनिफ्राय बेबो फकुवा कटननि नियानाय रेगे रेगां गामसा 6 हात आरो ना लोगोफोर लिंथिफायजोबनो हानाय जेमान गिदिर जा बेनियाव जाखागोन आरो 100%। बेनिफ्राय नैबे जाबाय जोंनि दिउरि आफाफोरनि थाखाय 6 हात गामसा बियो प्लेनाव आरो ना सोरनो नांगौ थाबैनो लांफैदो दिउरि आफाफोरा दा बैसागु बोथोराव गोदान गामसाजों गानफब जोमफब ओंखारनांगौ आरो दिउरिफोराबो ओमफ्राय निया गोथाङाव गोमो फारि प्लेनाव आरो ना प्लेन बेखौबो नोंथांमोना मोननो हागोन 6 हात ओमफ्राय बेयो गोथाङाव गुफुर फारि बेखौबो मोननो हागोन 6 हात आरो 5 हात नांगौबाबो मोनगोन 5 हात नांगौबाबो मोनगोन रेगे रेगां गामसा 5 हात नांगौबाबो मोनगोन आरो ना लोगोफोर फैदोल' दानिया सफैलायबाय उन्दै सनाफोरनि थाखाय हौवासाफोरनि थाखाय लांफैदो लोगोफोर गावबा गावनि गथ'खौ देलायहोदो देग्लाय बैसागआवनिया बे प्लेन गामसा गुफुर आगराव इलास्टिक थानाय आरो ना लोगोफोरनिया स्ट्रेचेबल नोंथांमोन देखायनो मोजांनो निया लोगोफोर स्ट्रेचेबल आरो ना उन्दैफोरनियावबो जागोन खुनु टेनसन गैया जि मोजां आरो ना सुनानै गानहोबानो जाबाय खनसे डाइरेक्ट गानहोनो नाङा आरो ना सुनानै खनसे गानहोबानो जाबाय बिराद मोजां ओमफ्राय गुरै जागोन आरो ना बियो लांफैदो निया भेराइटिस प्लेनाव आरो ना नोंथांमोना मोनगोन गुफुर आगराव बेनिफ्राय बिनिसिम साबसिन नैया रेगे रेगांजों गानहोनो लुगैयो किसुमाना निया गावनि उन्दैखौ बिराद समायनासिन खालामनो लुगैयो थ' बिथांमोननि थाखाय स्पेसियेलि रेगे रेगांनिया सोरनो नांगौ थाबैनो लांफैदो बेबो इलास्टिक थानाय उन्दैफोरनिबाबो जागोन आरो नाफोर खिन्थु सुनानै गानहोदे आंनिफ्राय खावलायनाय उन्दै नालाय बरिया ओमफ्राय रेगे रेगां गामसायाबो निया भेराइटिस मोनगोन नोंथांमोना लांफैदो जा मोजां नालाय जोंहा बाबुनिखौबो गानहोनो हाबा गानहोगौमोन थ' 2 माससो जादों ना गानहोथ'नो हागोन हायाबा अब्लाबो फट'शुट मोनसे लागोन सानदों नायनोसै बाबुखौ रेगे रेगां गामसा फैदो लोगोफोर बयबो लोगोफोर फास्रा गोनां आलायारनबो गोदान फैदो निया जि मोजां बे गल्डेनाव फैबाय जि मोजां ओमफ्राय बेथ' बिराद मोजां कालेक्सन निया दायो निउ कालेक्सन गासैबो सोरनो नांगौ थाबैनो लांफैदो निया मेहेन्दिया आरो सफैफिनबाय बे स्टकआव गैलामोन दायो सफैफिनबाय सोरनो बिनो लांनो फैदोंमोन थाबैनो फैदो गासिबो आलायारन आरो ना आलायारनाव बेखिना कालारजों मोनगोन आरो नोंथांना निया बेखौबो मोनगोन जि मोजां निया वाव ओमफ्राय बे कफिया 1 पिसल' दङ सोरनो नांगौ थाबैनो लांफैदो 1 पिसल' दङ कफिया मैथाया ओमफ्राय निया बेखौबो मोनगोन ओमफ्राय बे मोनसे कालार मोनगोन आरो ना आलायारन बेफोरो लेटेस्ट कालेक्सन जास्ट दिनै फैदों आरो ना लोगोफोर नाय लोगोफोर सिंगेल दखना ओरैबायदि मोजां फैदों निया मास्रासाव माइदि बिराद हिट फैदों निया लांफैदोल' सोरनो नांगौ बैसागो बोथोराव गाव गाननो गिफ्ट होनो नैया बेफोरथ' जि सलेट दा फुरा ट्रेन्डआव दङ बेफोरो बिराद मोजां फैदों निया लांफैदोल' नोंथांमोननि थाखायनो लाबोदों आङो निया बिराद सोंहरगासिनो दंमोन ना बेखौ निया सोरनो नांगौ लांफैदो ओमफ्राय बेखौथ' निया जि मोजां गेजेरावबो आगर थानाय निया बेफोरो नाय हिट आरो ना निया लांफैदो ओमफ्राय बेयो बसुमतारी गोदान फैदो माइदिनि निया बसुमतारी बेबो बसुमतारी निया बेबो बसुमतारी
ओमफ्राय बेबो बसुमतारी नैया बेबो बसुमतारी बेबो बसुमतारी ओमफ्राय बे माइदि नङि आरोना मासरास बसुमतारीबो नैया बेबो ओमफ्राय बे बिदि मोनगोन बसुमतारी गासैबो लांफैदोल' लोगोफोर बैसागोनि लेटेस्ट कालेक्सननिया वाव हिट ना लोगोफोर सोरनो नांगौ थाबैनो लांफैदोल' निया बारा माल एभेलेबल नङा क्राइसिस थ' थाबैनो लांफैबानो जाबाय पुरा क्लिन खालामबाय बेफोरो आर'नाइनि कालेक्सन बेखिना मोनगोन बेयावबो हें खालामगोन आङो बेखिना ब्लाउसनि कालेक्सन ब्लाउसआथ' एभेलेबल दङ बैथिंबो दङ बे जाबाय वासकटनि कालेक्सन वासकटआ स्टकआव दङ एभेलेबल बे जाबाय दख'नानि कालेक्सन ओमफ्राय बेयाव आलायारन ओरैबायदि मोजां फैदो गोदान लांफैदोल' ओमफ्राय बे फास्रानि कालेक्सन ओमफ्राय बेयावबो फास्रानि कालेक्सन ओमफ्राय बेफोर दख'नानि कालेक्सननिया दख'नानि नायदो दख'नानि कालेक्सन आरोना पुरा दख'नानि मोजां कालेक्सन लाबोदों आङो नायदो ट्रेन्डआव दं आरो लांफैदोल' बे जाबाय गामसानि कालेक्सननिया ओमफ्राय बेयाव जाबाय वासकटआनो दङ बेयाव वासकट दङ बे उन्दैफोरनि बे गामसाया दङ गासिखौबो नोंथांमोना मोनगोन लांफैदोल' मोनजोब्बाय हेल' गाइस दायो न'आव थांगासिनो दङ ओमफ्राय नै अमा बिब' लाबाय लकेल दाउ लाबाय बिहावजो फैगासिनो दङ थ' बेखौ लायनो थांगासिनो दं आं डिमाकुसि ओमफ्राय बेफोरखौ सामानखौ होलांसै सब बानायबाय थागोनसो मालाय आइखौ लांनो फैदो स्पेसियेलि बिसोर आइया गाबोन थांसिगोन गाबोननिफ्राय जों सानैल' आरो सेस पुरा खाताम डिमाकुसियाव नैया सिंग्रा ओमफ्राय मिस्टि लांसै बाबा फैदों नालाय सफैबाय गय जानो थांबाय मालाय गय जानाय मास्टारसो बिराद गय जायो बियो मिस्टिथ' गिटियार कालि मिस्टि लाबाय ओमफ्राय दख'नाबो होनो दङ दायो बिबारनि बेखौ होनांगौ माबाखौबो लोगो मोनबाय गाखोबाय मालाय माइ हुबखो नङाबा बारदोनो गथाय माबा जागोन नाया सफैबाय जोंहा माबा एक्टरा ओमफ्राय मा संदों मा मादों अमा बिबु लाबोदोंमोन बेनिफ्राय लकेल दाउ लाबोदोंमोन बारलै सिबान्सा सिबान्स दाया नैया अमा बिबौ लाबोदोंमोन दासो रुदो बेनिफ्राय नैया लकेलखौ एसे देखायनो मोनाबा सान्ति मोननाय नङा आं बैटिनि वाव पियर लकेल ओमफ्राय पियर अमा बिबौ नैया अमानो दाउ